everyone, welcome back to my YouTube channel. So guys, जों दिनै दा मुसलपुराव मोनफैबाय. दिनै जोंना थार्ड राइडा दङ. माने दिनैनि राइडा एसे गिदिर आरोना, माने जों खालामबाय थानायनिफ्राय एसे गिदिरसिन आरोना. ओमफ्राय नै दा मोनफैबाय मानसिफोराबो. दा आरो फैनो दंबावो मोनसे सालबारि साइडनिफोरा मोनफैथ'वाखै. दा जोंनि साइडनिफोरा मोनफैबाय आरो खानैसो मोनफैबावनो दंबावो. जों दा थांनो ओंखारबाय. ओमफ्राय अखा हादोंना गाइस, अखा हानायनि थाखाय माने आं मट' ब्लगिं खालामलांनो हानाय नंला आरोना. माने मबाइलसो नालाय जानाय नङा माने मट' ब्लग खालामनायखायनो ससे जायगाफोराव बिदिनो दिन्थिलांसै. थ' नोंथांमोना नायबाय थादो. दिनै जोंनि डेस्टिनेसनखौथ' नोंथांमोना मिथिखादो, उदालगुरि भैरबकुन्द' दिनै जोंनि डेस्टिनेसना. गाइस नायलांबाय थादो आरोना भिडिअखौ. Oke guys, जों दा माबा मोनफैबाय, पानेरि, उदालगुरि पानेरि मोनफैबाय जों दा. ओमफ्राय जों दा माने ससे ओरै बारबोदोंमोन आरोना. ओमफ्राय बेखिजायावसो थानांगौ लामाया ओरै. ओमफ्राय जों दा बेयाव ब्रेकफास्ट खालामलांनि. लामायाव माने मोजाङै मट' ब्लग बानायबोनो मोनाखै, मानोना जोङो लिड लाग्रा थादों नालाय इमान टाइम मोनाखै माने. आरो जों दा एखिनि हाबनोसै. जों दा नै रङिया तामुलपुर र'डआव दङ, उदालगुरि ओरैनो थांबा 19 किल'मिटार दंबावो राइट साइडथिंजों थांबा. ओमफ्राय जों दायो ब्रेकफास्ट खालामनानै ओरै थांसै. तामुलपुर रङिया उदालगुरि ओरै राइट साइड. जों दा राइट साइड थांनांगोन. No. जों दा नै हिन्जाव फैबाय. लामा दङ भैरबकुन्द 39 किल'मिटार, उदालगुरि रौता 34 किल'मिटार. हटेला नायखादो. जोंना गासै माने ब्रेकफास्ट खालामथ'वाखैमोन नालाय, ब्रेकफास्टखौ जों इयाव खालामनांगो. Coba, laga senengak mak. Ubi. Lokasi apa itu? दा जों हटेलखौ कनफिउज जादों माने लकेसना इखिनियाव खिथादोंमोन, ओमफ्राय इखिनियाव गैयानो माने हटेला. नांथ'लाथ' उदालगुरियाव लांखानोसैलै. उदालगुरियाव लाखिनानै नङा, मानकिर माबायाव थिग माने साइडआव दोननानै खानैसो लांफानोसै. र' जालांखाबा स्र' जागोन. ओइयाव एम्फौ मा दोंनिया हेलमेटाव? ओइयाव कान्दुला, ओइ हेलमेटाव निजियाव. अ कान्दुला. कान्दुला हाबना दं गाइस हेलमेटाव. थैबावाखैसो. इया बन्दे मातारामनि. बिरबावनोसै. एबार जों बुथारानो, जों हानि खालामाना. खर'आनो गैया थैयाखै. नै नांनानै जलांदो खोमा. उइदाउट हेलमेट सलायबानो माबायदि जायो नाय नोंथांमोना. मेगनावबो हाबनानै हेलमेट गानाखैना, इ दा थैलांबाय नै हेलमेट गाननायबा बासिखि. अके गाइस, जों दा भैरबकुन्द सकआव दंफैयो. बेनिफ्राय जों दा माने ब्रेकफास्ट खालामलांनाय आरोना. फुंनिफ्राय जेबो जाबोनाय जायाखै, टाइमा 12टायानो जाबाय. बिराद माने खालि नांबाय आरोना उदैफोरा. स' माने बैयाव आथा खावसे खालामबाय. जोंना मानसि बुरजाथार नालाय, माने जायगा थोस्लाबाखै, दखानफोरा एसे फिसा नालाय. बेयाव आथा ब्रेकफास्ट खालामगासिनो, ओमफ्राय उनखिनजा आथा दोनना फैबाय. थ' आं दा नै फार्स्टनि मोनसेयाव थांफिनगासिनो. स' लोगोफोर, जों दा नै माबायाव भैरबकुन्द सकआव दंबायदोंमोन. बेनिफ्राय ब्रेकफास्टबो खालामखांबाय. ओमफ्राय नै आदा लोगो मोनबाय, आदा रिजय. हेल' एभरिवान. माने सिगांनिफ्रायनो बिदिनो रायलायखाबाय थायोमोन. बेनिफ्राय फार्स्ट टाइम फैदों आंबो दिनै उदालगुरि. ओमफ्राय बिदिनो लोगो हमगोन होनना रायलायखानाय दंमोन नालाय, लोगो हमबाय आदाखौबो. लोगो हमना मोजां नांदों आरोना आरो लोगो हमबाय थागोन बिदिनो. जों उनफोराव आरो प्लान खालामगोन बिदिनो मोजां राइडफोर खालामनायनि, बाइक ट्रिपफोर खालामनायनि जों प्लानफोर खालामगोन. उनाव दिनै जों स्टार्टिं लोगो हमजेनबाय, उनाव आरो बिदिनो जालांबाय थागोन मोजां लासै खालामनायनि प्लानफोर खालामगोन उनाव. दे थेंक इउ आदा. आं नुदों नालाय. Yuk. Oke लोगोफोर, जोङो दा भैरबकुन्द सकनिफ्राय थांसै. ओरै जों दा माइब्रा मेन मेड जोंगोल केम्पआव थांग्रोगोन. बिथांमोना जोंखौ इनभाइट खालामग्रोदों माने.
बेनि थाखायनो जों बेयाव हाबहैग्रोनो नागिरदों दा भुटान है भुटान गेटा ओके गाइस जों दा नै मेन गेटा लागि मोनफैबाय Wahid karena nih logo view pura ini view pura Wahid saya aku nonton pura video nah pura jam lah Oke guys, जों दा नैयाव माने गेट पास खालामनांदो ओमफ्राय गेट पासआ माने एन्ट्रिया जोंना फ्रियाव जागौमोन आरो ना माने इसोरसो इनभाइट खालामदों नालाय ओमफ्राय इसोरनि मानसि फैगोन दा इसोर मानसि फैना रायलायफैनानै माबा खालामसिगोन आरो फ्रियाव बेसे गोजानबा अ गुफुर फ्लेग ओमफ्राय सानै फैबावगोन दै इजा गुफुर फ्लेग लानायानो अ फ्लेग दंखायो guys nih ya dapat dia bangkring gaklaannya dia nemen kuma tapi din temenan demen bangkring gaklaannya dia nanggo so लोगोफोर फाइनाली जों मोनफैबाय आरो ना जायगासिम जों दसे रेस्ट लाबाय पुरा हिटनि बार बारगासिनो आरोना लोगोफोर जों दा नै माने खामानिखौ स्टार्ट खालामसै आरोना जों दा नै नैखिजा नैबे माइब्रा केम्पनिफ्राय नैखिजा ओरैहाय जों नैखिजा हाबबोबाय आरो सिंखिजा जों ओमफ्राय बैखिनियाव थांनानै दिन्थिहैसिगोन आरोना बिदिनो जों ओरै फार्स्टआव इखिजा थांखांनायनि उनाव जों ओरै लासै लासै इखिजा साफा खालामबोगोन आरो जों दा थांगासिनो लोगोफोर जों दा नै एसे सिंखिजा थांगासिनो बेनिफ्राय जेन माने जोङो बै खावसेजानिफ्राय ओरै साफा खालामबोनो सानदों आरोना माने इखिजाय ओरैहाय मोनाहैबा एसे बेजाल जागोन बेनि थाखायनो इखिजानिफ्राय स्टार्ट खालामनानै ओरै इखिजा फैनो सानदों मैदेरफोरा खाथि खाथियावनो थायो बेयाव दिनै आदायाबो माने बिराद बिजिबाबो जोंनो दसे टाइम होबाय आरोना माने पुरा इनाबो एडमिसन सोलिगासिनो बिराद बिजिबाबो जोंनो दसे टाइम होगासिनो आदाया जोंथ' लाखिनो सानदोंमोन हराव लागि खिन्थु गाबोन अफिस डिउटि जों आंहा माने दा सुटिबो लाथ'वा बिराद बिजि सोलिबाय दं अफिसाव
आरो लकडाउनखाय माने लिमिटेड इमप्लयिसफोरखौल' अफिसाव फैनाय जायोना बिनि थाखाय उपाय गैया माने थानो हानाय नंलामोन थानो हाया दा थेवबो जेबो नंला जोङो दा जिखिनि जेसे हायो थाब जों दा माबा संनायनि बेब'स्था खालामगासिनो आदाखौ माने जों जाहोहरथारनोखौ सानदों आरो दिनै बोथिसेखौ बेनिफ्राय दा हास्लाबा नायनोसै नोंथांमोनहा मोनबाय थागोन डिटेल्सखौ जों दा नै थांगासिनो 1 hour later. दा नै लोगोफोर बेखिनि जाबोरा बेखिनि जाबोर मोनदों ओमफ्राय नै दा जों एसे फट' लादोंमोन माने बथलखौ साइड खालामनोसै दिनै जोंबो मावफाना बोरै मोनजादों जोबोर मोजां मोनदों थांनाय बोसोरावबो 15 आगस्टआव जोंफोर पन्ड क्लिनलिनेस ड्राइभ सालायखादोंमोन गोबां NGOफोर ज' जानानै आरो देग्लाय ट्राभेलिं बादिसिजों सेम खामानिखौनो मावनानै माने जोबोर गोजोननाय मोनदों जोबोर साफा जाबाय जायगायाबो माने गोबाङानो फैना बेयाव जौफोर लोङो इन्जय खालामफायो सब गाज्रि नङा इन्जय खालामनाया बाट बथलफोरखौ प्लास्टिक पेकेटफोरखौ जोबोर लेथ्रा खालामना गालाङो बथलफोरखौ सेफायना गालाङो सब एसे गाज्रि जायो माने जोंनिनो नेचार जोंनो साफा लाखिनाया बेखौ माने जोंनिनो खामानि बियो जोंनिनो दायित्व थ' जेसेबां हायो साफा लाखिनो थाखाय नाजागोन नोंथांमोनाबो जेसेबांखिनि प्लास्टिक पेकेटफोर लाना फैयो गावजों लोगोसे लांफानो थाखाय डास्टबिनफोराव गालांनो थाखाय आरो बथलफोरखौ जाहाथे नोंथांमोना सेफायना गालाङा माने जोबोर प्रब्लेमफोरबो जानो हागौ नोंथांमोनानो माब्लाफोर फैबा आथिंफोर बुंनाय माने बेफोरबायदि प्रब्लेमफोर जायो स' बेनि थाखाय जेसेबां हायो गावनि जायगाखौ गावनो मोजाङै लाखिनाया मोजां दा खोनाबाय नोंथांमोनाबो आदाया मा बुंखो आरो बिदिनो जोंबो जिखिनि हायो साफा खालामबाय नोंथांमोनाबो जेन फैबा बेफोरबायदिनो जेन नोंथांमोना गुबुननिखौ साफा खालामलायनाङा गावबा गाव जिखिनि प्लास्टिक माबाफोर लाफायो बेखौ जेन प्लास्टिकफोराव सोनानै एसे डास्टबिनफोराव गालाङो जेन माने लांफानोथ' हाखाया नालाय डास्टबिनफोराव गालांबानो बेखिनियानो जथेस्थ' आरो जों दा नै जाबोरखौ माने बैयाव गारियाव खावैनोसै आरोना लांदां जायगायाव गारियाव माबानायनि थाखाय नोंथांमोन नायनो हागोन नै भिउखौ फुरा हिट नुगोनजा रेन्जार ओइ ना बाजारा मोनफैबाय ना मा लाबोदों या बय यो मना सिखा माथो 6 hours later. खालामनायनि टाइम जाबाय ओमफ्राय नै जोंनाव बिथांमोनानो राननांदों आरोना उपाय गैया खोमसि खोमलाव दा मैदेरा फैनाबा जानायखौबो गारना खानांसिगोन आरो उपाय गैया Hello, good morning from Bhairabkunda guys. नोंथांमोना नायनो हागोन नै उथिग्रा माबायदि बुंनाया नोंथांमोननो देखायगासिनो नायबाय था वाव नै ओरैबायदि हिटनि नै गिरगिजों र' आं मोजाङै देखायगासिनो बे केमेरा गाइस जों दा फाइनालि उथिबाय आरोना जोंनि स्टेया बेनोमोन ओमफ्राय आबौआबो उथिबाय जोंनानै औ आबौआबो बर' बिराद हेल्प होदो आबौआ ओंखाम संनानै होदो फुना होदो फुरा दानि आबौआबो उथिबाय दानि नायनो हागोन बिदिनो जाबो दङ बेयाव बिसोरनिनो आदामोना थादों ओमफ्राय मोनसेयाव जोंखौ दोनदों आरोना ओमफ्राय टेनावबो टेन बाननायावबो थादों बैयावबो टेन बानना थादों लोगोफोरा ओमफ्राय खायसे बैयावबो थादों बैयावबो थादों नै गाहायावबो थादों बेयाव ओमफ्राय मानसिफोरा थोआसैना रान खायसे थादों आरो नोंथांमोनाथ' नायनो हागोन नै भिउखौथ' नुखादों नै फुरा हिटनि भिउ आरोना माने उथिग्रा बिदि फगि नाय इमान गरम बोथोरावबो बेफोरबायदि फग नुबावोसो नोंथांमोना बे ओमफ्राय फुरा उथिग्रा मजा नांखायो आरोना भिउखौ माने हिलि एरियायाव फैनायनि मजाया बेलेग जाखायो आरोना फुङाव जों दा एसे सिगाङाव थांनानै जायगा नायैनि आरोना जों माने मैया फैनानै ओमफ्राय मेंदोना दसे माने एसे गोबाव जिरायनायनि उनाव खामानि मावखांनानै जानाय लोंनायनि खामानियाव बेस्थ' जाना थादों आं इमान पारफेक्टलि ब्लगबो बानायनो हायाखै माने टाइमानो एडजास्ट जाख'वाखै माने इखौ मावग्रोनायखौ बायदि जाबाय आरो ना माने जोंना ओंखाम जानायाबो बिराद गोबाव जादों 11थासोसो जादों जोंना ओंखाम जानायानो बोथियानो माबानिफ्राय माथा मारिनानै हरावसो जाहैदों हर गेजेरावसो ओमफ्राय
जाहोबाय ओमफ्राय टिम मेम्बार्सफोरा माबायदि गोजोनखोना गोजोनाखै जेबो बारा मिथिला आरोना जायखिजाया जाहोबाय आरो नै गाइस नै मैया मैदेर फैदों होननाया नै फ्रेस खिना गालांनाय इयो हरावसो खिना गालांनाय इयो नै खिनि जानो फैदोंमोन मैदेरा फुरा नै हाग्राफोरा बायलांदो थ' गाइस बे जायगायाव मोनथाम जायो आरोना माने मोनथाम माबा गोलैयो बेयाव मा होनो मोनसेयाथ' कान्ट्रि नंला मोनसेया स्टेट जायो भुटान दङ बैथिंजाय भुटान ओमफ्राय नैबे हाजोनिया नै हाजोनि सानिफ्राय बिदिनो अरुणाचल गोलैयो ओमफ्राय जों दा थानाया इयो आसामावनो गोलैयो माने इयाव आसाम अरुणाचल बर्डार आसाम अरुणाचल आरो भुटान बर्डार जायो आरोना मोनथाम बर्डार दङ बे ओमफ्राय बेयाव दैमायाबो माने नैबे दैमाया धोनस्रि दैमा बे धोनस्रि दैमाया बैयाव सिगाङाव अरुणाचलनिफ्रायबो फैदो ओमफ्राय माबानिफ्राय फैदो अरुणाचलनिफ्राय फैदो भुटाननिफ्राय फैदो ओमफ्राय जमा जानानै बै सुइस गेटनिफ्राय बेखिनि गाहायनियासो धोनस्रि दैमा बेनि सिगाङाव बिसोरनिया भुटाननि आरो अरुणाचलनि बेलेग आलदा आलदा नाम दं ओमफ्राय बे गावसोर इयाव जमा जाखांनायनि उनाव बे दैमानि नामा धोनस्रि दैमा आरोना ओरैबायदि थार दैया मैया जों दुगैना थांदों ना माने दुगैजाया इयाव जुदि नोङो माने दैमायाव ओरै जिंनिफ्राय फुटथामसोनि बारा थांबा गैला ओरै थांखाबाय मोनहैखाबाय इयो देन्जार थारमाने आंथ' गिनानै दुगैयाखै जिङाव ओरैनो नोङोल' अके गाइस जों दा बेनिफ्राय थांनो ओंखारबाय लाइनाव जाजोब्बाय गासिबो आंबो दा लाइनाव लांसै ओमफ्राय फुरा थांनोसै आरो जोंनिफ्राय ओमफ्राय आङो दा थांनाय टाइमाव माने भिडिअ बानायलांला आरोना माने गोबां स्टरेजफोराबो फुल जालाबायजोब्बाय ओमफ्राय माबा टाइमाबो इमान मिलायस्लाबनाय रखम जाला थ' भिडिअ खालामलायला बेखिनियावनो आं भिडिअखौ फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो खोन्थादो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो बिदिनो सापर्ट होदो आरो एसे बाय बाय